खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गवालपारा जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरि सनालि नाथखौ बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय गुबुन सासे दायनिगिरिखौ हमबाय। मख'नो गोनांदि सनालि नाथखौ बुथारनाय गुबै दायनिगिरि हासानुरा बे जाथायजों लोब्बा थानाय गुबुन सासेनि मुं लादोंमोन पुलिसनि जेरायाव। हासानुरा मुं लानाय बादियै पुलिसा गुबुन सासे दायनिगिरिखौ नागिरगासिनो दंमोन। नाथाय जोबथायाव खारखोमाना थानाय गुबुन सासे दायनिगिरिखौ मरापाट्टायाव हमनो हायो पुलिसा। हमजानाय दायनिगिरिनि मुं आजिबुर रेहमान। बर'नि गोदान बिग्रायारि आफाद BLA जोनोम जानायखौ लानानै बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया बिटिआरनि गाहाय प्रमद बर'निसिम सोंथि खालामदों। प्रमद बर' बिथाङा बुंगासिनो बिटिआरआव गोजोन खौसेथि सान्थि फैबाय। प्रमद बर'नि गोजोन सान्थि ओनसोलाव मानो गोदान बिग्रायारि आफादनि जोनोम? बेबादि जोंनि 15 बोसोर खुंथायनि समाव गोदान बिग्रायारि आफादनि जोनोम जायाखैमोन। नाथाय प्रमद बर'नि खुंथाय समाव NLFP BLA मुंनि गोदान आफाद जोनोम जादों। प्रमद बर'आ NDPनि केस आरो जेलाव थानाय केडारफोरनि जेंनाखौ जेबो हमनो हायाखै, जायनि जाहोनाव बेबायदि गोदान आफादनि जोनोम जादों होनना। बारग' NDPनि गोख्रों मावथि एन हास्थाया गिख्रंथाव बेरामाव गोग्लैसोनानै दं। नाथाय दिनैसिमबो रावबो नायसनाखै। गहपुर हालामनि सिङाव थानाय दमनपुर गामिनि मोनसे समनि एक्स NDP हेब्रम नार्जारी एन हास्थाय बिथांनि देहायाव बन केन्सार साग्लोबसारनानै दङ। आफादाव थानाय समावनो गोबां बुख्रुब जानायनि जाहोनावनो बिथांनि हारायाव थैसम खानानै दंमोन। बेनो लासै दिनै बन केन्सार महर लाबाय। गोबां डक्टरनाव दिन्थिनाय जाबाय, नाथाय दासिमबो हामनायनि लामायाव लायाखै। आयुष्मान कार्ड आरो अटुल अमृत बानायनोबो खाबु नागिरदोंमोन नखरा। रेशन कार्ड गैयैनि थाखायनो बेनिबो सुबिदा मोननो हायाखै नखरा। गोदान बिग्रायारि आफाद BLAनि सायाव फिन बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। बेफोरो जेबो बेसेन गैया। सोरबा साब्रै लाइमोनफोरा राइटिं पेड साफायनानै हाथियार हमग्रा होननानै लानायखौ जेबो साननांगौ गैया। राइटिं पेड साफायनानै जोंबो हाथियार हमग्रा होननानै ओंखारनायखौ जेबो जिंगासिनांगौ गैया। दासान्दि आसाम पुलिस बिफाना जोबोद गोख्रों होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथियो। बिटिआर ओनसोलाव थाद'नाय गैयै अखा आरो दैबानानि जेंनानि फारसे नोजोर लाखिनानै हेफाजाबारि जानबुं अनजिमा एबा हेल्पलाइन नाम्बार जारि खालामदों बिटिआर सरकारा। बे हेल्पलाइन नाम्बारानो जादों 01142213300। वाट्सएप 6901900989। जायखिजाया हरखाब गोनांथि एबा इमारजेन्सि आरो हेफाजाबनि थाखाय हेफाजाबारि जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।